ओरै फैनायाव हले बिराद खरा फैगोन बिराद खरा फैगोन फैनायाव नायनो नाङा दैनि दावबायारिफोर जिं नायनो सालायजागोन दा नायनो हागौलै बिनि हाथायासो गाज्रि जागोन लुगावा सेनासो बे गोथौजोंबो खारफिननो हानाय नङाना नोंनाव गोथौखानाय गासै बियार लादो अमा हांनायावहाय लादो नै गोथौखा गारि 1000नि बुकिं ओरै लादो ओरै दानदे आय गंगा दिनथायालै दाननायलाय बिलहैनांगौ बिलाय बे नावा बिलहै दुनियानि थ' गिदिर जावो बेनो बिलहेदलाबायनाय औलै हासारफोरा आयु थिनाया फाग्लासो लासै खराजोब्रा खारनायनि खारगोनब्रा आयु नोरै लादो दे खबसे गिदिंखादो आवल लांजाला नांगोन बावनाङा बैसिम लांजायो बैसिम ओरैहाय लांजा माथो नाङालै हनै बावनो गिदिंनांगोन नाङालै खेबद' फट'खा नाङा आरामसो ओरै लांनानै ओरै लाबोजाबावो सालायनो फैद' ओरै गिदिंबो बोखोब्रा सिन्दाल जालांनो औवानो गैयानो गथ'फ्रा बेयाव अन्थाइ गैया हनै सिगाव नि बिबर पटे नाइन बखता खाया ora kanan